जाक्रा सान्ताल केथलिक मण्डलियाव दाख्लै 15 तारिखआव मोनसे अर खामनाय जाथाय जालांदों आरो बेवहाय जि चार्च बे चार्चआ सेन्ट टेरेजा चार्चआ बेवहाय खामदों। दा बेखौ लानानै पुलिसा बिजिरगासिनो दङ जे बेवहाय सोर इनभल्भ जानो हानाय, सोर माबा मोनसे माबानो हानाय। दा बेनि सायाव इनभेस्टिगेशना सोलिगासिनो दङ। दा आंबो बेवहायनो बिथांमोननि दुखुनि समाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय नुनानै गोसोआव आंबो दुखु मोनदों। जोंहा बिसेसकय सिबियारिफ्रा जोबोद खस्थ' मोनदों, आघात मोनदों गोसोआव। दा ओंखायनो दुखुनि समाव जों बयबो बिथांमोनजों गसंफैदों आरो बेबायदि जाथाया गेजेर गेजेर जायोब्लाबो बेबायदि चार्च एबा धोरोमनि बबेबा अनुष्ठानखौ टारगेट खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों। दा ओंखायनो जायानो जाया मानो बियो पानिशमेन्ट मोननांगोन। दा ओंखायनो एसपिआ बेखौ नागिरगासिनो दङ। बेखौ सोरबा माने बेबायदि जाथाय जादोंना गुबुन जाथाय जादों मायबा मोनसे, बेखौबो बिथाङा बिजिरगासिनो दङ बेवहाय माबायदि जादों। दा ओंखायनो बेखौ लानानै जोङो गुबुन साननांगौ गैया। जों जिखिनिखौ बुजिदों दा बेनिखायनो जे बिथां रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो चार्चखौ लुफामफिननांगौ। दा बेखौ लानानै बिथांमोननि कमिटिजों आं गाबोननो सावरायगोन। सावरायनानै बिनि सायाव बेब'स्था मोनसे लागोन। आङो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बयबो खौसेयै थायो आरो बेखौ लानानै गुबुन जाहाथे सानलायलाया, बेखौनो आं खावलायदों। आरो बेबायदि जाथाया दासिम जोङो बेबायदि जानायखौ नुवाखैमोन, नाथाय बेवहाय जादों हिसाबै बेखौ निस्सय माने माबा मोनसे जाहोन थानोबो हानाय बा गैयाबो जानो हानाय। दा बेखौ पुलिसनि सायाव जों 100% हगारगोन। पुलिसा बेखौ बिजिरनांगौ होननानै। बेबायदिसिम जानाय नङा बियो। हमना ला बेबायदि एखमबा जों नुदों बहाबा मार्डार जादों, बहाबा माबा जादों। बेयो गोबां समावनो स्ट्रेटेजिक नङा। सोरबा साननो रोङै सुबुङा मालाबा बेबायदि गोरोन्थि खामानिखौ मावो आरो माब्लाबा बियो माबा मोनसे जाहोनावबो जायो। दा जाहोना मा बेखौ पुलिसा इनभेस्टिगेसन खालामबासो मिथिगोन आरो बेखौ लानानै जोङो जिखिनियावनो जादों बेवहायनो बियो जोबगोन आरो बेखौ जों हास्थायो। दा ओंखायनो बेवहाय बर', सान्थालि, आदिबासि जिमान जन'गस्ति दङ गासैबो ज' जाफैदों। आङो बयखौबो खावलायदों जे जों बयबो खौसेयै थानांगो, गोजोनै थानांगो आरो बिनि सायाव पुलिसनि सायाव हगारनांगो जे बियो जायानो जाया मानो पुलिसा बेखौ बरनगोन।